खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ' आं किंकर मुसाहारि मोनसे बिग ब्रेकिं निउस लाना फैदों बिटिसि हालामनिफ्राय बिटिसि हालामाव 2 लाख रां घुस लानानै खाजाबाय सासे हाग्रा बिबानगिरि डिएफअ अबिनाश बसुमतारिया 2 लाख रां घुस लानानै खाजाबाय बिटिसिआव घुस लानानै खाजाबाय हाग्रा मावख'गिरि घुस लानानै खाजाबाय डिएफअ अबिनाश बसुमतारिया बेबायदिनो बिग ब्रेकिं निउस नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ बिटिसि हालामनिफ्राय बिटिसिनि क'क्राझार जिल्लायाव जादों बे गेदेर जाख्ल'नाय जेराव थिखादारनि बिल मुखायना होनायनि मुङाव 2 लाख रां लानानै खाजाबाय अबिनाश बसुमतारिया एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोननो फोरमायगासिनो दं क'क्राझारनिफ्राय बिटिसिआव घुस लानानै खाजाबाय हाग्रा मावख'गिरि आरो दायो बे समाव खान्थि बारग्रा होबथाग्रा दालाया डिएफअ अबिनाश बसुमतारिनि सरकारि मावखुलि न'आव गोख्रोङै सेबगासिनो दङ 2 लाख रां लादोंमोन डिएफअ अबिनाश बसुमतारिया थिखादारनो बिल मुख्लायना होनायनि मुङाव 2 लाख रां घुस लादोंमोन आरो बेबायदिनो 2 लाख रां घुस लानानै खाजाबाय अबिनाश बसुमतारि खान्थि बारग्रा होबथाग्रा दालाया घुस लानायनि दायाव सेबनानै खाबाय हाग्रा बिबानगिरि अबिनाश बसुमतारिखौ एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ 2 लाख रां लानानै खाजाबाय डिएफअ अबिनाश बसुमतारिया पर्बतजरा हाग्रा खोन्दो बिबानगिरिनि मावखुलिनिफ्राय खादों आरो बेबायदिनो बिटिसिआव घुस लानानै खाजाबाय हाग्रा मावख'गिरि 2 लाख रां घुस लानानै खाजाबाय डिएफअ अबिनाश बसुमतारिया आरो थिखादारनि बिल मुखायना होनायनि मुङाव 2 लाख रां लानानै खाजाबाय अबिनाश बसुमतारिया एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोननो फोरमायगासिनो दं जेराव डिएफअ अबिनाश बसुमतारिनि न'आव सरकारि मावखुलियाव खान्थि बारग्रा होबथाग्रा एबा सिएम भिजिलेन्सनि बिबानगिरिया सरकारि मावखुलियाव सेबनायखौ गोख्रोङै सालायगासिनो दं 1 घन्टा हमनानै गोख्रोङै सेबनाय सालायदों डिएफअ अबिनाश बसुमतारिनि न'आव एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोना नुनो मोन्दों डिएफअ अबिनाश बसुमतारिखौ खानाय घुस लानानै खाजाबाय डिएफअ अबिनाश बसुमतारिया थिखादारनि बिल मुखायना होनायनि मुङाव 2 लाख रां लानानै खाजाबाय डिएफअ अबिनाश बसुमतारिया जायगायावनो खादों डिएफअ अबिनाश बसुमतारिखौ डिएफअ अबिनाश बसुमतारिनि सरकारि मावखुलियाव सेबनायखौ गोख्रोङै सालायदों खान्थि बारग्रा होबथाग्रा दालाय एबा सिएम भिजिलेन्सआ खमैबो 1 घन्टा हमनानै सेबनाय सालायो सिएम भिजिलेन्सआ डिएफअ अबिनाश बसुमतारिखौ जाख्ल'ग्रा डिएफअ अबिनाश बसुमतारिखौ खानानै गोख्रोङै सरकारि मावखुलियाव सेबगासिनो दङ सिएम भिजिलेन्सनि दोलोआ आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि गोबां थावनियाव हा सम्पति हा दङ गोबां जायगायाव क'क्राझाराव धोन सम्पति दङ डिएफअ जाख्ल'ग्रा डिएफअ अबिनाश बसुमतारिनि आरो बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि गोबां थावनियाव गोबां हा आरो सम्पति आरजिनानै लादों जाख्ल'ग्रा अबिनाश बसुमतारिया नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नुगासिनो दं बिथाङानो जाहैबाय जाख्ल'ग्रा हाग्रा बिबानगिरि अबिनाश बसुमतारि घुस लायनायनि दायाव खाबाय अबिनाश बसुमतारिखौ गुवाहाटीनिफ्राय थांनाय सिएम भिजिलेन्सनि दोलोआ डिरेक्टरेट अफ भिजिलेन्सनि दोलोआ खान्थि बारग्रा होबथाग्रा दालाया बेबायदिनो सेबनानै जायगायावनो खादों बिटिसिआव बेबायदिनो घुस लानानै खाजाबाय हाग्रा बिबानगिरि घुस लानानै जायगायावनो खाजाबाय अबिनाश बसुमतारिया गोलाव सान हमनानै पर्बतजरा हाग्रा खोन्दोनि सिङाव हाग्रा सिलिंखार खालामनानै गोजा हा जावखांनाय आरो सिखाव दंफां थुख्रानि फालांगि बायदि सोलिबोनायनिबो गोथौ अजद दं डिएफअ अबिनाश बसुमतारिनि हेंथायै एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोना नुगासिनो दङ बिटिसिआव घुस लानानै खाजाबाय हाग्रा मावख'गिरि आरो डिएफअ अबिनाश बसुमतारियाव बेबायदिनो खाजाबाय अबिनाश बसुमतारिया आरो क'क्राझार जिल्लानि गोबां थावनियाव नोंथांमोना मिथिनो हागौ डिएफअ अबिनाश बसुमतारिनि गोबां सम्पति दङ हा दङ जाख्ल'ग्रा डिएफअ अबिनाश बसुमतारिया क'क्राझार जिल्लानि गोबां थावनियाव हा सम्पति आरजिनानै लादों जाख्ल'ग्रा डिएफअ अबिनाश बसुमतारिया आरो मख'जाथावनाय बाथ्राया बिसोरदि घुस लानायनि दायाव जायगायावनो खानो हायो अबिनाश बसुमतारिखौ गोलाव सान हमनानै पर्बतजरा हाग्रा खोन्दोनि सिङाव हाग्रा सिलिंखार खालामनानै गोजा हा जावखांनाय आरो बेबायदिनो सिखाव दंफां थुख्रानि फालांगि बायदि सोलिबोनायनिबो बेरफुसार अजद जोंनिसिम सफैदों
आरो DFO खान्थि बादगा DFO अबिनाश बसुमतारिनि सरकारि मावखुलियाव बेबायदिनो गोख्रोङै सालायनायखौ सालायदों। बेबायदिनो खान्थि बादगा होबथाग्रा दालाया 1 घन्टानिबो गोबां सम हमनानै जाख्ल'ग्रा खान्थि बादगा गोनां DFO अबिनाश बसुमतारिनि सरकारि मावखुलियाव सेबनायखौ गोख्रोङै सालायदों CM दोलोआ एबा खान्थि बादगा होबथाग्रा दालाया। बिथांमोना एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नुनो मोनगासिनो दं। जाख्ल'ग्रा बेयो जाहैबाय अबिनाश बसुमतारि सरकारि मावखुलियाव सेबबाय थानाय आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना नुनो मोनदों बे जाहैबाय DFO अबिनाश बसुमतारिनि बे सरकारि मावखुलि आरो बे जाहैबाय सरकारि मावखुलिनि सरकारि न'। खान्थि बादगा होबथाग्रा दालाया DFO अबिनाश बसुमतारि सरकारि मावखुलियाव सेबनायखौ सालायदों आरो मावखुलियाव बेबायदिनो जायगायावनो 2 लाख रां घुस लानानै खाजाबाय अबिनाश बसुमतारिया। मख'जाथावना बाथ्राया बिसोरनि BTCआव बेबायदिनो सानैसो दुथां सुबुङा बेबायदिनो खाबु लानानै BTCनि हाग्रा सम्पदखौ सिलिंखार खालामनायाव लोब्बा जादों। गावनि मुलाम्फाखौ लानानै बेबायदिनो DFO सानैसो जाख्ल'ग्रा हाग्रा बिफाननि खान्थि बादगा गोनां DFO अबिनाश बसुमतारिया बेबायदिनो गोबाव समनिफ्राय खान्थि बादगाजों लोब्बा जाबोदों आरो BTC हालामनि हाग्रा सम्पद सिलिंखार खालामनायाव लोब्बा जाबोदों अबिनाश बसुमतारिया। जायनि जाउनाव दिनै DFO अबिनाश बसुमतारिया खान्थि बादगा होबथाग्रा दालायनि आखायाव खाजानो गोनां जाबाय। 2 लाख रां घुस लानानै जायगायावनो खाजाबाय DFO अबिनाश बसुमतारिया। आरो BTCआव बेबायदिनो घुस लानायनि दायाव फिन आरो सासे बिबानगिरि जेयाव गोग्लैबाय। खान्थि बादगा होबथाग्रा दालायनि जेयाव गोलैबाय जाख्ल'ग्रा DFO अबिनाश बसुमतारिया। बिथांमोना नुनो मोनगासिनो एक्सक्लुसिभ भिजुअल DFO अबिनाश बसुमतारिनि सरकारि मावखुलि आरो गुबुन फारसेथिं बेयो जाहैबाय हाग्रा बिबाननि मावख'गिरि। बेयो जाहैबाय खान्थि बादगा गोनां जाख्ल'ग्रा DFO अबिनाश बसुमतारि। आरो बेबायदिनो सरकारि मावखुलियाव 1 घन्टानिबो गोबां सम हमनानै खान्थि बादगा होबथाग्रा CM भिजिलेन्सनि दोलोआ गोख्रोङै सेबनाय सालायगासिनो दं जाख्ल'ग्रा DFO अबिनाश बसुमतारि सरकारि मावखुलियाव। ठिकादारनि बिल मुख्लायना होनायनि मुङाव बेबायदिनो 2 लाख रां घुस लादोंमोन DFO अबिनाश बसुमतारिया। आरो घुस लानायाव जायगायावनो बेबायदिनो CM भिजिलेन्सआ खाबाय जाख्ल'ग्रा DFO अबिनाश बसुमतारिखौ। आरो बे समाव नोंथांमोननि एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै फोरमायगासिनो दं BTC हालामनिफ्राय हाग्रा बिबानगिरिया माबायदिहाय घुस लानानै BTCनि हाग्रा सम्पदफोरखौ सिलिंखार खालामनायाव लोब्बा जाबोनाय थानायनि बेबायदिनो बेरखांसा बिथांमोना फारिथि मोननो हाबाय। जायनि जाउनाव जायगायावनो खाजानो गोनां जाबाय DFO अबिनाश बसुमतारिया। CM भिजिलेन्सनि आखायाव गोलैबाय जाख्ल'ग्रा DFO अबिनाश बसुमतारि। आरो बे समाव अबिनाश बसुमतारिखौ CM भिजिलेन्सनि दोलोआ गोख्रोङै सेबनाय सालायगासिनो दं। आरो फैबाय थानाय समाव जोङो बड' लाइभ 24 नि गेजेरजों नोंथांमोननो आपडेट खारिथि नोंथांमोननो होनो नाजागोन।